खुलुमबाय बयखौबो स' दिनै सरस्वती फुजा ओंखायनो जोंहा दिनै फुजानि थाखाय रेडि जाबाय एक्चुअली सरस्वती फुजा खालिनो माने गोमो कालार गाननांगोन आरो ना फुजानि दिनाव आरो गोमो बुस्थु गाननांगोन ओमफ्राय आरो गोमो बुस्थु भगबाननो होनांगोन ओंखायनो दिनै जों गोमो आंबो गोमो गानबाय पुतलुना गोमो गस्ला गैयामोन आरो ना ओंखायनो पापानिखौनो गानहोबाय पुतलु दुगैना फैनो गोजांसोबाय गथ'आ ओमफ्राय नै बोरायाबो दा गावनि थाखाय गस्ला गोमो नाय यूज कोई गमन नहीं चाहिए मुझे रेडी ठीक है गमन नहीं तो बुढ़ा हो गया रहने तो तुम माँ को और बेटा को गमन चाहिए दा नै गंगाजल सारनि आरो न'याव गंगाजल सारखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा फुजा होनोसै दानि गथ'नि किताबफोरा जा बुरजाखा नै गथ' गोरलैनानो किताबफोरा जा बुरजा ओमफ्राय दिनै बेखिनिखौ फुजा खालामनोसै आरो मा सरस्वती हमारे पिता के साथ हमेशा रहना उसको छोड़ के कभी नहीं जाना उसको खूब सारा प्यार देना और अगर बेटा से कोई गलती हो जाए तो उसको माफ़ कर देना क्योंकि बहुत छोटा बच्चा है ठीक है बेटा ओके गुड माय डियर ये मेरे हार्ट को आशीर्वाद मिल गया तो बस थैंक यू कितना जानते हैं बेटा ना ओके हमेशा खुश रखना है सूर्यदेव हो गया पूरी जिलेबी आरे सोयाबीन आलू भाजा सोयाबीन आलू मटर भाजा नाश्ता तिनी पूजा कचोरी बेटानि कारणे तिनी लेट जाबाय ना पूजा सुजा खालामनानै सम मोनदिया बेनि थाखाय होबाय आरो लामना नाश्ता हैप्पी सरस्वती फुजा लोगोफोर मोजाङैनो फराय आरो नाजा बयबो जब लानो थाखाय खायफा मानसिफोरा मा जोंनि लाकाव गैया नसीबाव गैया आरो जों जब मोना बेफोरबायदि साननानै माने ट्राइ खालाम आरो ट्राइ खालामबासो मोनगोन ना हार्डलि ट्राइ खालाम आरो मोजाङैनो टाइमफोरखौ हमथानो कारणे नाजा खायफा मानसिफोरा जोंनियाथ' एख' फिउचार गैया होननानै फालतु बहुत टाइम स्पेन्ड खालामो सोरबा मबाइल सोरबा उल्टा फुल्टा खेला बा सोरबा गिदिं लोगोफोरजों ज' गिदिंनानै एसे टाइमफोरखौ मिस इउज खालामो आरो बेफोरबायदि दा मिस इउज खालामाबा नै आंबो आगोलाव बहुत मिस इउज खालामगोन मिस इउज खालामनायनि उनावबो नाजा मालाबा सम एसे मोनबाथाय नाजायोमोन आरो ट्राइ खालामगोन आंनि लाकावबो दङ होननानै आंनि मोनसे कन्फिडेन्स दङमोन आरो बेबायदि कन्फिडेन्सखौ लानानै आं जब नागिरदोंमोन आरो आं दिनै नै बेफोरबायदि जायगायाव जेबो नङा आरो डिउटि खालामनांगो फेमिलिदो एसे ज' थानांगो अखायानो फाय बांग्रिङानो फाय वेदारानो हामा जा जियानो जाया मानो पेमेन्टखौथ' मोनखागोन और लाइफ सिकिउर मोनसे जायो गावनि जिबना जुदि मायबाफोर मोनसे जालाङोबा न'खरनि गथ' गथाय फेमिलिनि थाखाय लाइफ सिकिउर मोनसे जानानै थायो आरो जब मावबा बेनि थाखाय नाजादो हैप्पी सरस्वती फुजा थ' बोरायाव फुजा थांबायमोन नालाय जाखांनाखि थांबायमोन आरो ना ओंखायनो ओमफ्राय नै सानजौफुनि ओंखामाबो संखाबाय संनानै नै दिनै संदो मुसुर दालि खारै ओमफ्राय आरो आलु मटर आरो गाजर बे मोननैल' दिनै निरामिस जाखागोन नालाय थ' नै सानजौफुंनि 2:10 जाबाय ओमफ्राय बोरायाबो फैसिगोन आरो ना नेगासिनो आङो फैथ'वाखैनो फैसिगोन सासेया फैबाय दासो फैनानै दा जानोसै आरो ओंखामा रेडि जानानै दं नैलै आंनि जन्थाया सैमायानो लाना आङो सैमाया लाना आंबाय थायो मा दों खिथारा बि जन्थायाव नोंनि जन्थाया मा नामोन बाहेराव दोनलाय आदा मोनामो
मोनामा माथो नै आंनि आथिङा मालाबाबो मोनामा जनागा फारसेखौ दाख्लैनिखौथ' मोनखादिया खावना लांखाबाय माने अरना लांबाय माने सैमा जातिनि सेन्देल खावनाय जादा दाबो जोबाखै बै आगोलनिफ्रायनो द्रौपदि दिननिफ्राय थ' लोगोफोर ओंखाम जाखांलायबाय जाखांनानै दा बोरायानो बेरायनो लाङोनो बेरायनो थांसै चलो लेट्स गो दिनै खरसथि मा फेमार जों बे गरम सलाफोरा सुनाबा साननै नांगौमोन राननो दिनै फुङाव 8टासो नङा 9टासो सुदोंमोन आरो हिखो बेनि उनाव आङो खैथा 1टासो फैदोंमोन माइ फायनानै हिखो नायबाय एकदम स्रां रानना दोङो जिया राननो साननै सम नांगो दिनै 2-3 घन्टानो रानबाय स्रांनो आरो खरासुथि फुजाबो दिनै खरासुथि माया फायदों मा दिनै सान्दुआव फैदो र' हाँ खूब रानदो सुन बेटा तुम एकदम हीरो लग रहे हो यार बिल्कुल है ना ये कटिंग क्या अब ये माबू ना खाने के हमारे नाने माने खाने सुरसिना तो नंदे सोत्रा खाने नहीं भी अब या लापरानिया ना कोराबरिनिया लापरानिया कब गंदा बोला है बेटा अभी नहीं क्या तुम्हारा बाल को नहीं बहुत सुंदर तो लग रहा है अरे डालो ना डालो माइडिया लोगोफोर जोंहा नै सरस्वती फुजा नायनो थांनो नागिरदों बोरायनाबो दिनै आया खानाय क्या खानायखौ लांना फुगोर सुइफानो जां लांजागोन ना ओइ बेटा hey udah nih jangan gini बोरायनानै सेकेन्ड हाफा गैलानो अफिसा बन्द थ' थांसै दा बेरायनो बेरायनो थांनि लोगोफोर बेरायनो माने फुजा नायनो फुजाया जोंनिया दिनाव जायो आसामनिया झारखन्डनिया हरावसो जायो लोगोफोर नै जोंनिया आसामफोरनिया सानाव जायो बेयाव हरावसो जायो लोगोफोर नै मानसिफोरा फैदो आरो एसे भिर जायो मानसि बिराद मानसि फैयो जोंनिया जालायबाय नायनाया थांलायनोसै फै मोनफैबाय ओमफ्राय लोगोफोर जोंहा फुजा सुजा नायनानै फैबाय बाहेरनिफ्राय एसे गिदिंनानै फैबाय न'आव रुमाव मोनफैलायबाय आरो दा जोङो साम'सा लाबोदो साम'सा जानिथ' आङो मैया होनाय भिडिअनि कमेन्टफोरखौ नायगासिनो स' आं सासेसो नामखौ बुंनि आरोना मिनिसोरां बसुमतारिया बुंदों कारेक्ट आदा बाजै 100% खा गोदोनि दिना गैलिया दा सरस्वती फुजाया दानिया फेशन श'सो जाबाय सोर हायो चेलेन्जसो जाबाय नंमारगो ओमफ्राय आरो रेसमा बिया गैया आंनो सामफ्रामबो कमेन्ट्स हरो थ' थेंक इउ स' माच आगै सामफ्रामबो भिडिअ कमेन्ट्स हरो बिया गैया रेसमा नाम आब'आ खामानिजोंनो देलायनो मोनाखै बुरिरि जादोंमोन बियो देलायबाबो मोजांखा केमेरायावसो लेथ्रा नुयो मोगथाङाव बेहा मोजां नुखायो साफा हामाखाङा केमेराफोरावसो लेथ्रा नुयो माने गाबोन गोदै फुजा बा दिनै गोदैयाव खामानिया एसे भिर जाना होयो आरोना माने मावनानै दोखो बोरैबा मोनलायलाङो आरो दा थान्दा नालाय रुमाबो जि गुसु जाना थायो दै दांनो बायो आरो इनो न'आव थाबाथ' आरो दैखौनो बारा दांनाय थाङा आयानो दैनि खामानिखौ गासिबो मावजोबो बुसुमजामारा बिराद अनो
बेखौनो बिराद खामानि गासैबो खामानिखौ मावनाय आंनो मात्र संनोल' नांगौ संनायखौबो मालाबा संबावोसो आरो देलायबाबो साफा खालि आंनो रायजाबाल' बुगाबा खुगायाव जाना थाबासो बाय लेथ्रा नुयो आं बाखि टाइमाव मोजां नुयो फन खालाम सावदों आच्छा दिनैसो जागबायाखै जोङो मा जागबायाखै आं जायाखै नोङा मोनसेल' जाबाय आङो जानो हालिया जानो हालियालै आंनि जानायखौ दोननो मोनाखै आं दाबो जाम्बा नोंसोरा गब जादो जालिया अके मारे लोगोफोर सिंग्रा जाखांबायमोन ना ओंखायनो हरनि आरो ओंखामखौ जानो गोसो गैला आरोना माने उखैथ'वाखै एसेबांबो ओंखायनो दा मा खालामगोन होननानै मैगिया मोनबाय जा गोथाव मोदोमखाबाय नै बा मटर आरो मा आलु मटर गाजर मटर माने जाथाव मा गाजर होदो मटर होदो दावदैखौबो सेफायना मानो मोननैसो नै आंखो जा सोरबा दावदै मोननै सेफायना हो मटरखौ जाया ओंखायनो बिदि बासिनांगौ जानसै यामी जायाबा मारै जानो टेस्टी जानायजोंनो इमान गट्ठाव जादों ना बेटा यम्मी तो है ज्यादा गोथाव जादों लोगोफोर जोबोर गोथाव होनना बुङो ना बहुत गोथाव बेनि थाखाय बांद्राय जादों बानलुखौ एसे बांद्राय होदो बाजैया बानलुखौ बांद्राय होनायनि थाखाय गोथावा बारासिन जादों मेगिल' जाबाय नै मेगी पेकेटा बर्तमान बुरजा ओंखारना दोङो ये क्या उबाल रहा है दूध है क्या यस हैं मुझे पिलाओ आज दूध मुझे भी पिलाना नोंगो डिस्टार्ब थोरि होदो आङो नोंगो आं मालाबा इखो डिस्टार्ब होयो लोगोफोर मा दा खामानि मावनाय समाव खाथियाव फैनानै मालाबा डायलग मारि फैयो आरो आं नोंखौ मालाबाबो डिस्टार्ब होआ मिथिबाय हारसिं थाबाथाय मानसिया टेनसन जायोलै मायबा मायबि सानफ्लांबाय थायो खाथियाव फैनानै मायबा मायबि बुंनानै बाय टाइम पास खालामबायाबा नोंनिया समया बरिया पार जालाङो मोजाङैनो पार जाखायो चलो गय जानायनो आमोल लांबाय लोगोफोर इनि खाथियाव थाना लाब गैया इदा मायबा मायबिसो बुंसिगोन दा गय जासिनालाय बिराद उखुरथार इमान उखुर आरो गय किमान जायो नालाय मानसिया Eman gan berengge musana berengge birat berengge 1 lakh ni sa eman dam bari bi camera ni dam ada Amazon now 1,19,000 ki bi ade only camera on lens gi bose I camera ko phangan are naison ma bungi biye to लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नुजालायगोन बेबायदिनो गाबोन समनियाफोर ओंखारलायगोन बर' हारिनि जय